जय हिन्द। दिनैनि भिडिअआ एसे आलादा जानो थांगासिनो दङ। दा जोङो मिया दाखालिनिफ्राय नुगासिनो दङ, मामायाबो बुंदों गावसोरनि हारिनिया हिनजाव सानै लानो मोनानो, जोबथेसालियाव जोबना दोनगोननो 7-8 बोसोर। बेनिफ्राय एसटि जोंनि बर'फोरा हिनजाव सानै लानो मोनोनो, आगोलनिफ्रायनो जेबो नङानो, कानुनाव दंखायो। दा माखासे मानसिफोरा जोंनिया कमेडिसो खालामदो, हिनजाव सानै लानो मोनसिगोन होननानै। अब्ला जोंनि बर' हिनजावफोरा एसटि कास्टनि हिनजावफोरा सेफ नंला नामा, सेफटि नंला नामा? आं लिडार जानायमोनब्ला फार्स्टआवनो हिनजाव सानै लानायखौ बन्द खालामगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। भिडिअआ आलादा जानो थांगासिनो दङ। दा हिनजाव सानै लानायनि आङो मोनसे गुसुं काहानि खोन्थानि, जोंनि साखाथियाव जानाय। एसे इन्टारेस्टिं जाग्रोथो भिडिअआ, बेखौ खोनासंग्रो। जोंनि साखाथियाव हौवाया टिका मावो, गोबाव जाबाय। हिनजाव सासे दंखायो, गथ' गथाय दंखायो, लन्दा लन्दा देरनाय, फरायनाय, क्लास 9 मोनलायनाय, क्लास 1-2 मोनलायनाय। बेनिफ्राय खामानि मावो नालाय हिनजावनियाव फैबाय हराव, बिमा थिकादारा नाफाम बिहरदों, थिकादारा नाफाम जानो मोजां मोनोनो, नाफाम जानो लुबैदों। हिनजावा आरो थिकादारनि नाम लाबाय नालाय, नाफाम गैया न'आव, नाफाम नागिरबाय गामि गामि, नाफामखौ मोनबाय, 2-3। हौवानो फुङाव आरामसे जुना हरबाय, नै नाफामा। हौवाया आरामसे थिकादारनो नाफामखौ लाना थांबाय। 2-3 उनाव थैलांगोनलै, 2-3 उनाव हिनजाव गोदोरा नुनो मोनबाय, मिथिबाय, नाफामखौ सोर जादों मिथिबाय? नाफामखौ आरोबाव सासे गोसो थोनाय, लाबथिंग्रा, बेरायग्रा, मोजां मोननाय दंबयो गुबुन जायगायाव, बेनोसो नाफामखौ होयो। हिनजाव गोदोरा मिथिनानै खर' गुदुं, आंनिफ्राय थिकादारा नाफाम जायोनो होनना बिना लांना बेनोसो नाफाम बिबाय। हिनजावा खर' गुदुं। काहानिया बेवहायनो जोबाखै, हरसे सानसे नांगोन। हिनजाव सानै लानायनि बे काहानिखौ खोन्थानांगौब्ला, मालाबा सेंग्राफोरनो जमा जायोब्ला खोन्थागोन आं बे काहानिखौ, इन्जिनियारा नाफाम बिहरनाय काहानिखौ। जियानो जा, दा गुबै टपिकआव फैनोसै। आंथ' बुंखादो फार्स्टआवनो, आं लिडार जानायमोनब्ला बर' हारिनि एसटिनि सानै हिनजाव लानो मोननायखौ बन्द खालामगौमोन, हिनजावफोरनि सेफटिनि थाखाय। दा खोनासंदो, मामाया बुंदों गावसोरनि हारिनिया मालाबाबो हिनजाव सानै लानो मोना, जोबथेसालियाव जोबना दोनगोन। हिनजाव सानै लानो मोना होननाय लोगो लोगो हौवाफोरा गिबाय, हिनजाव सासेनि थाखाय 7-8 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन, हिनजाव थाखानानै लायो बयोब्ला। अब्ला बिसोरनि न'खरा सान्ति नंगौना नंला? सान्ति जाबायना? बिसोरनि हारिया सान्ति जाबायना? हिनजावनि दावराव दावसि गैला। हिनजाव सानै लानाय न'खरा मा जायो? नोंसोर नुनायाव जोबोर मोजां नुनो हागौ हिनजाव सानै लानाय न'खरखौ। दा जोंनिया मा खालामदो? मिनिदोसो, रंजादोसो सोरबा सोरबाया, हिनजाव सानै लानो मोनसिगोननोलै उमुक, नै आदा जेम्स, इउटुबाव लाइभ फैयोबा हिनजाव सानै लानो मोनसिगोननो, नों लागोन ना लाया? आंखौबो बिदि बुंग्रा जाबाय गथ'फोरा। इन्जयसो खालामदो, माने हिनजाव सानै लानो मोनोनो जोंनिया होननानै। नाथाय हिनजाव सानै लानो मोननाय लोगो लोगो जोंनि काहानिया मा जाखो? बर' समाजाव, एसटि समाजाव सासे हिनजाव थाखानानै गुबुन सासे हिनजावखौ लाइन मारियोब्ला, सासे लाबोयोब्ला बे न'खरा दावराव दावसि। आरो हिनजाव गोदोरनि गथ' गथाया हुवाखा गोजा 2-3, आरो हिनजाव उन्दैनि गथ'आबो हुवाखाबाव 2-3। बिमा बिफाया थैखांना थांनायनि उनावबो बिसोर सम्पतिनि बुथारलायगोन, सम्पतियानो गैया, हा हुआनो गैया, माखौ राननो हागोन? माखौ राननो हागोन? दावराव दावसि बर' हारियाव हिनजाव सानै लानाय लोगो लोगो। साबेसेखौ नुदो नोंसोरो हिनजाव सानै लानायखौ बिराद सान्ति दङ? आरामसे हिनजाव गोदोरदो हिनजाव उन्दैखौबो लाना फैदो, सानैबो बिराद अनलायना जादो, मिलायना। साबेसेखौ नुदों नोंसोरो? नङाबा हुवाया खारनांगोन सोरनिबा सासेनियाव, नङाब्ला गुबुन गुबुन जायगायाव दोननानै जानांगोन। अब्ला बेनि गेजेरनि काहानिखौ सोरबा नुदों नामा? बे गेजेराव मा काहानि दङ नुदों? मोजांखौसो नुदों, नाथाय गेजेरावदि मा काहानि दङ बेखौथ' रावबो नुवाखै। आरो हिनजाव गोदोर
हिनजाव गोदोरखौथ' रायजोनि गामिनि मानसिफोरा सान्ति दोननाय नङा। हिनजाव गोदोरनि फिसालाखौथ' बुंगोन स्कुलाव कलेजाव नोंसा बाबाया हिनजावानो सानै माथो, नोंसा बाबाया हिनजावानो साथाम माथो, ओइ नोंसा बाबाया हिनजाव लाबोबाय माथो, गावनि लोगोआनो एदावगोन। अब्ला बै फिसालानि दुखुआ बै फिसालाया जेबो बुंनानै नंला बिफानि थाखाय, नाथाय गोसो सिङाव गुद गुद दुखु मोनगोन। हिनजाव गोदोरा बाजाराव थाङोब्ला ना मैगं बायनो थाङोब्ला हिनजाव गोदोरखौ एदावगोन। बाजाराव थानाय मानसिफोरा सोरबा सोरबाया नोंसा हिनजाव लाबोबाय माथो, थाखा फैसा रां रुफायानो थाथो, गारि मथर न' बिल्डिं बांला थाथो, नाथाय सासे सादारन मानसिया बुंगोन ना नोंसा हिनजाव लाबोलायबाय माथोलै, माबायदि मोनगोन बेनि गोसोआ? माबायदि मोनगोन? हिनजाव गोदोरनि गोसोआ माबायदि मोनगोन? सोरबा सादारन मानसिया बुंना हरसिगोन न' बांला गारि गुरा दोङो, नोंसा हिनजाव लाबोलायबाय माथो, फिसालाखौ बुंगोन, मा जागोन गोसो? अब्ला जोंनि बर' समाजाव हिनजाव सानै लानाय माने मा जागोन? दावराव दावसिया बारा जाबाय थागोन। अब्ला जों बबाव गोलैखो? जों मायाव गोलैखो? मा केटेगरियाव गोलैखो जोङो? मालाय गुबुन हारि हारसाफोरा हिनजाव सानै लायोब्ला एकदमबारे आदेश जोबथेसालियाव जोबगोन, जियालाव सोगोन, हिनजावफोरा दा सेफटि, हौवाफोरनि थाखाय गिनांगौ गैया। सेफटि नंगौना नङा? स्टेन्डार्ड, मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव थांबायना? अब्ला जों हिनजाव सानै साथाम लाबाबो जेबो जायाब्ला जोंनि न'खर संसार बर' हारियाव जोंना दावराव जोबनाय नङा। अब्ला जों मा केटेगरियाव गोलैखो? हिनजाव सानै लाबाबो जेबो जायानो। हिनजाव सानै लानायाथ' सहस नंखाया। हिनजाव सानै लानाय माने गावनि गोदोनायावनो दौलें आलायनायखा। मालाबाबो जों नुनायाव सान्थि नुनो हागोन, नाथाय बे मालाबाबो सान्थि जानो हाया। नङाब्ला सोरबा सासेखौ अननाय होनांगोन, सोरबा सासेखौ गारनांगोन। मालाबाबो डाबल जाखाया, सहस नंखाया। मालाबाबो मिलायनाया सहस नङा। सासेजोंनो गोब्राब संसाराव, मोजां मिलायलायनो रोङाब्ला, बुजिलायनो रोङाब्ला। आरो सानैजों माबायदि जागोन बेथ' सहस बाथ्रा नङाना, दावराव जाखागोन। आरो सोर हिनजाव गोदोरा सोर हिनजाव उन्दैया नायनानै थानो हागोन? हिनजाव उन्दैयाबो आलादा सानगोन, हिनजाव गिदिराबो आलादा सानगोन, आरो गथ' गथाय दोङो। अब्ला बे न'खरा, बे संसारा दावराव दावसिखा। सोरखौबा अनद्रायनाय नुगोन, सोरखौबा मोजां मोनद्रायनाय नुगोन, सोरखौबा होद्रायनाय नुगोन। अब्लानियाथ' हौवाया बबेथिंबा वान साइड खारनोबो गोनां जानो हागौ हौवाया, नंगौना नङा? अब्ला बे संसारानो जोंनि बर' समाजाव एसटियावनो जोंहा बेफोरबायदि लायोब्ला दावरावखा, दावराव जागोन ना? हिनजावफोरा सेफटि नंला, हिनजावफोरा आलाय सिलाय। गोबाङानो सानोब्ला रावबो जेबो खालामनो हाया माथो, हिनजाव सानै लाबाबो। सासे गोसथोबनसै लाबोनोसै, हिनजाव गिदिरा आलाय सिलाय, दुखु, गथ' गथाय आलाय सिलाय। आरो हिनजाव उन्दैयाबो आलाय सिलाय जानो बेसेबां सम नांगौ? हिनजाव गिदिराबा मा खालामो? आलाय सिलाय जानो मा सम नांगौ? सासे सिख्लानि थाखाय सासे हौवानि लाइफआबो बरबाद जानो हागौ, आरो हिनजाव गोदोरनि गथ' गथाय न'खर बेसेबांबा जोन मानसिनि लाइफआ बरबाद जाखायो सासेजोंनो। जागोन ना जाया? गथ' गथाय खांखांनाय बेनि लाइफआबो बरबाद जानो हागौ। आरो हिनजाव गोदोर बेबो जाबाय, आरो हिनजाव गोदोरलानि न'खरनि मानसिफोराबो टेनसन दुखु। सासे मानसिजों बेसेबांबा मानसिया दुखु मोनफानो गोनां जायो। अब्ला नायदो, दा मानसिफोरा कमेडि रंजादोसो, हिनजाव सानै लानो मोनोनो, आदा हिनजाव सानै लानो मोनोनोलै, इन्जयसो खालामो। नाथाय गोथौयै सानना नाया, संसारा मा? संसारा हिनजाव सानै लायोब्ला बेसेबां दावराव दावसि, हा हुनि नांलाय खमलाय, बुथारलाय हायानो गैया रानना होनो। बेनिबो फिसाला सानै, बेनिबो फिसाला सानै जोनोम जायोब्ला कमेडिसो खालामदो, जोंनिया एदावोसो। बे आंनि साननाय, बे आंनि साननाय। मालाय गुबुन हारिया मालाबाबो सानै लानो मोनानो, स्टेन्डार्ड। सानै लायोब्ला जोबथेसालियाव जोबना दोनगोन, हिनजावफोरा आलाय सिलाय जाला, सेफटि। मिथिबाय? अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।